लोगोफोर जों दिनै बेलेग आलदा माने मोनसे मा होनोमोनलाय प्रग्रामाव थांगासिनो आरो इनभाइट खालामहरदों थ' दाउजें जों थांगासिनो आरोना गारिया ओरैबायदि डेन्जार जोंना दिनै हाग्रा बुस्थु बाइकआ थ' जों दाउजें थांगासिनो आरोना दाउजेंआव दिनै एसे माने गोदान बोसोरनि पार्टि दं आरोना थ' खस्थ'जों आंजों दिनै दाउजें पुरामान फैसिगोन सोरबा गरायदों रायज्लायबाय थादों नै खस्थ'आ लाइन मारिदों जों नै थांगासिनो आरोना दाउजेंआव माने माबोरै जायो नायनोसै साहानि न'आव हाबै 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 आइबो गैया ओरैनो आफाया थांदों जौ लोंहैनो hey हाबै ओइ नै जोंहा बांखानाया आसमल थ' जों दिनै दान्दिसे दाउजें रिजर्टआव थांदों थ' दाउजें रिजर्टआव माने एसे प्रग्राम दं आरोना गोदान बोसोरनि मुङै मागोनि गोदान बोसोरनि जै ओरै हाजो नुहुरगोन हनै हाजो थ' जों नै खस्थ'जों जों थांगासिनो आरोना कालाजुबिन उदालगुरी तो कालाजुबिन और हम जा रहा है एक रिजॉर्ट क्या बोलेगा दाउजें रिजॉर्ट में जा रहा है छोरियो मेरो दिलमा बस्यो हेरो छोरी छोरियो मेरो दिलमा बस्यो Bicarna, kuliza, kuliza. तो गारिया जोंहा नै सुपार बाइकसो सुपार बाइक छोटा भाई तो जों थांगासिनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो ना लोगोफोर जों दाउजें मोनहैबाला एसे मोनाखाबाय मोनायाव जों दा मा खालामो मा जायो जों माने खोन्थालांबाय थासिगोन आरोना गाहायाव दैमा बिराद गिदिर दं नै वाव माने लामाया गाज्रिलै लोगोफोर बे जाबाय भुटान हाजोनिफ्राय फैनाय दैमा दं आरोना बेजों भुटाना नारें थ' लोगोफोर जों थांबाय थादोंसै भिडिअखौ नायलांबाय थादों ना थ' दाउजें जों थांगासिनो आरोना गारिया ओरैबायदि डेन्जार जोंना दिनै हाग्रा बुस्थु बाइकआ थ' जों दाउजें थांगासिनो आरोना दाउजेंआव दिनै एसे माने गोदान बोसोरनि पार्टि दं आरोना थ' खस्थ'जों आंजों दिनै दाउजें पुरामान फैसिगोन सोरबा गरायदों रायज्लायबाय थादों नै खस्थ'आ लाइन मारिदों जों नै थांगासिनो आरोना दाउजेंआव माने माबोरै जायो नायनोसै साहानि न'आव हाबै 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 आइबो गैया ओरैनो आफाया थांदों जौ लोंहैनो hey हाबै ओइ नै जोंहा बांखानाया आसमल Hello friends, where are we now? Bhutan border. तो लोगोफोर जों नै फैयै बे दाउजें थांनो फैनाया जोङो नै मोनासि जाबायना नै मोसौ खानलाबोबाय मानसिफ्रा माने फुलबारि पिकनिक स्पटखौ जों मोनफैबाय आरोना तो ओरै पिकनिक जालायबाय थादों नै बेबायदि आरोना पिकनिक जालायबाय थादों मानसि दङ फुलबारि नै तो बेबायदि आरोना आरो जों फैनाय लामाया नै ओरैबायदि गाज्रि आरोना ओरै ओंखारबोबाय जों तो जों दा ओरै थांसिगोन आरोना
लोगोफोर फैयै खस्थ'नि गेजेरजों जोङो बानायबाय दाउजों रिसर्टनि जिथु 2023 वेलकाम सिरिमनि माने एसे लेटलि जाबाय थ' जा आमायबो फैदों आमाय मा बुंनो सानो आमाय हेपि निउ इयार थ' बेयाव बनफायार जागासिनो आरो ना नै बनफायार थ' लोगोसे हेपि मागो जा आदा नै आदा कस्त'कार कालाजुरि जा सालथे सोरखि हेपि बैसागोनि मा बुंनो सानो नोङो हेपि मागो ना थ' हेपि मागो बयनिसिमबो अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरबाय औ गोदान बोसोरनि मुङाव थ' जा सालथेखौबो लोगो मोनबाय थ' गोजोननाय मोनबाय आरो ना गोदान बोसोरनि मुङाव मोनसे माने माबा मोनसे बे पार्टियाव गोबाव समनि उनाव ज' गथायसे लोगो मोनदों नालाय थेंक इउ सालथे ओमफ्राय जोंहा नै बेबो बुन्दु गोदान बोसोरनि बयखौबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय आच्छा थ' बिथाङाबो गोबाव समनि उनाव आंजों दिनै मिट जादों आरो थ' बेयाव गोजोननाय मोनदों ओमफ्राय जा माने 2023 खौ वेलकाम दिनै एसे लेटलि जाबाय थ' गाज्रि जामोन थ' थेवबो गोजोनै बयनिबो खाफाला आरो बयनिबो साननाय हनाया मोजाङै बे 2023 आव जाफुंलांगोन होनना मिजिंथिबाय आरो ना लोगोफोर थ' गासिबो दङ नै बनफायार जागासिनो वाव माबा मिनु लांबाय थाबावगोन दान्दिसे उनाव ना थ' नायलांबाय थादो भिडिअखौ ना लोगोफोर थ' माने बेबायदिनो बे दाउजिंनि पार्टिया दिनै माने गोथाव संगासिनो आरोना बे किटचेन थ' किटचेनखौ एसे दोनसिनाय जाबाय आरो ना थ' लोगोफोर माने एसे दोनसिनसै ना संनाय खावनायखौ गोथाव संगासिनो थ' नैबेयाव जाबाय थादों नैबे प्लेटआव नैबे हाइजें आरो ओरै बेदर मा बेदर बियो बुन्दु माबा दाउ लकेल चिकेन थ' माने खोमसिसि नालाय अरनि माबाजों एसे नुदों थ' संगासिनो ओरै मा इधर खाना बन रहा है ओंखाम जागासिनो आरो ना थ' जोसा ओंखाम बावसो दे मोदोमफ्रुनो थ' जा बन्दुआ संबाय थादों ने बन्दु बिदिनो एसे औ नै बन्दुआ बेयाव माबायदि आइटेमनि संदों नोङो बन्दु माबाया जोंनिया माबाया लकेल दाउ ओमफ्राय बयलार अमा दङ बयलार जानोबो हागोन लकेल दाउबो जानो हागोन आरो ना माबाबो दङ आरो बोरमा खासिबो दोङो मेरला मा जानो दालि सालि गैया द्राय आरो ना बिनि उनाव बिलाथि जौ आसला थ' बेनोसै आरो ना लोगोफोर बाथोनखौ आलु बाथोनखौ जि गोजौ फैदों केला सासेया जाहाथे खेला फंबाया नै जानाया बन्दुफोर जागायजेनबाय जानाया दा जोंहा सोरखि बन्दुआबो ओंखाम जाखांबाय दिनैसो लोगो मोनदों बेबो थांसिगोन दुखुनि बाथ्रा थुफे एसे खोबदों ओरै बोरला नांगोन थ' माने बिदाय लालायसिगोन नामा बन्दु दा माने जाबाय नालाय बिदाय फुं नालाय गासैबो आरो मागोनि बर' हारिनि माने मोनसे ओंखाम जोंनि माने लावखार ओंखाम जानाय होनना बुङो बेखौ बर' हारिनि मोनसे फोरबो ना थ' जों जालायबाय आरो बन्दुआ थांसिगोन बेनि थाखायनो जोङो माने मोनदों ओमफ्राय बन्दुखौबो नागारना थांसिगोन दायो औ नोङो गाज्रि मोननाङा जों थांसिगोन दायो दोंसे मेथाइ खनोब्रा बन्दु खनगोन लासैनो थांबाय थागासिनो दे दसे दायो थांगासिनो दसे मेथाइ खनलाय दायो थांगासिनो मागोन नामाव दसे मेथाइ बैयाव थांगासिनो स्टेजआव अके स्टेजआव जों थांबाय थादों स्टेजआव थांसिगोन स्टेजआव जागोन बेफोरो अके मागोनि नामाव ना अके जा नैथिं फाय दंबावो फंबाय मा बुंनो सानो फंबायानो सामथार
सोरबाफोर माने बयफ्रेन्डनि एप्लाइ खालामबा खालामनो हागोन गार्लफ्रेन्ड गैया खोमा ने दोंना गैया गार्लफ्रेन्ड ए दंखायोलै ओमफ्राय ओइ खोनाबाय फंबाय दिनैनि पार्टिया मानि थाखाय दिनैनि पार्टिया माने जोंहा मागो सफैगासिनो दं बेनिखायनो जों दा पार्टि खालामदों मागोनि एडभान्स ओके फंबाय थेंक इउ প্ৰিভিউ আমি পালিলোঁ আজি তো বন্ধুক লগ পালোঁ ভাল লাগিলে মোৰ টপিটো অলপ উঠাই দিলোঁ তো বন্ধু কি ক'ব কি ৰাইজক কি শুভেচ্ছা জনাব ৰাইজক শুভেচ্ছা জনাব মানে কি এনেকুৱা শুভেচ্ছা জনাব মানে কি নতুন বছৰৰ নামত আগন্তুক ভোগালী বিহু শুভেচ্ছা জনালোঁ লগতে ধুনীয়াকৈ পৰিৱেশটো চলি যাওক ভোগালী বিহু ধুনীয়াকৈ চলি যাওক আমি সকলোৱে একেলগে এসাঁজ খাম আৰু 2022 সবৰ কাৰণে লাকি হওক লাকি কামনা কৰিছোঁ লাকিটো লাকি হওক 2000টো লাকি হওক চবৰে কাৰণে চবৰে যিমান আছে বিজনেছমেন হওক বা চৰকাৰী থাকক চবৰে ৱে টু ক্লিকাম বাই বাই আমাৰ বন্ধুক লগ পালে এই এপিনে কোন লোকে আছে সেইটো কোনে হয় এই বসুমতী